आं मोनाबिलि पिकनिक स्पटआवहाय माखासे जाहोननि थाखाय आङो नायनो फैदों आरो गोबांथार मानसिफ्रा आंखौ कमेन्ट हरो एबा बुङो जे देग्लाय मोनाबिलिया खुलिगोन ना खुलिया। दिनावहाय निस्सय आंबो दुखु मोनदों आरो मानो होनोब्ला जे गोबां मानसिफ्रा आंखौहाय कमेन्ट हरदोंमोन। फाइनालि मोनाबिलियाव आङो दंफैयो। बे जाहैबाय सेकेन्ड ब्रिज जायखौहाय आङो बुंनो एबा देखायनो थांगासिनो दङ। थांनाय बोसोराव जोंना दै मोनसेयावनो जोङो मोननै ब्रिजखौ जोङो बानायदोंमोन, नाथाय देग्लाय जोङो दै मोननै जानायलाय जोङो मोननै ब्रिजखौ आङो देखायगासिनो दङ आरो गासै नोंथांमोना नायलांबाय था। आङो मोनाबिलि पिकनिक स्पटखौहाय आङो देखायबाय थागोन आरो दायो आङो मोनसे निउ डिजाइन आमब्रेला जायखौ आङो सान्दुङावहाय थाबायोब्ला मोखाङाखौ खामनाय बायदि मोनो। दा आंजों लोगोसे गोबांथार लोगोफोर दङ, नायलांबाय था। नै मोखां सुदों आरो दंबावो नै। दा नोंथांमोना निस्सय सानबाय थादों मोनाबिलि पिकनिक स्पटआ देग्लायबो खुलिगोन ना खुलिया। दा बेखायनो आं माखासे जोंनि मानसिफोर एबा प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनाव आं बेखौनो सोंथि सोंनो फैदों आरो आं मोनथिनो लुबैदों। मोनाबिलि पिकनिक स्पटआव दंफैयो। रायजोफोर दिनै गोबांथार नाजानायनि गेजेरजोंहाय नुनो मोनबाय जे बेयावहाय माखासे पाब्लिकफोरनि कमिउनिकेशननि थाखाय थांलाय फैलाय राहाखौहाय बानायदों कमिटिया। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बेनो जे देग्लायनि बोथोरावहाय जे माखासे टेक्निकेल प्रब्लेमनि थाखायहाय मोनाबिलि स्पटखौ बानायनो हानाय जायाखिसै। दा बेनिखायनो खावलायदों जायफ्रा मोनाबिलियावहाय फैनानै मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम खावलायदों देग्लाय निस्सय मोनाबिलिया जानाय नंला आरो बेनि थाखायहाय दुखु मोननो नाङा। मानो होनोब्ला माखासे डिपार्टमेन्ट एबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि थाखायहाय जोङो बेखौहाय जों मोननो हादों। दा फाइनालि आङो खावलायदों जायफ्रा मोनाबिलियावहाय फैदोंमोन बिथांमोना निस्सय आंनाव सोंदों जे मोनाबिलिया माब्ला खुलिगोन आरो माब्ला जाफिनगोन। दा बेनिखायनो आं बुंदों जे मोनाबिलिया जाथ'नाय नंला आरो बे समावनो पाब्लिकफोरनि थाखायहाय जे ब्रिज बेम्बु ब्रिज बेखौहाय थांलाय फैलाय मालिबिटा टु दादगारिखौहाय गोख्रैनो बावैनो खुलिनाय जासिगोन। आङो मिथिबाय जे आदा माइकेलनिफ्राय जे माखासे दुखुखौहाय फोरमायबाय आरो नंगौ आंबो दुखु मोनदों। आंबो सासे मोनाबिलि पिकनिक स्पटनि जानानै आङो बेखौनो फोरमायनो गोसो जे नैबे बोसोराव माखासे टेक्निकेल प्रब्लेमनि थाखाय जोङो मोनाबिलिखौ खुलिनो हायासै, खिन्थु जोङो माखासे नैबे पाब्लिक कमिउनिकेशननि थाखाय जोङो मोननै दालां आङो नुदों। दा मोननै दालांखौ निस्सय साक्सेसफुलि जोङो मावनो हाबाय आरो बेजों लोगोसे फैगौ समफ्रावहाय बेखौ अपेनिं खालामगोन आरो जाय बिथांमोना पिकनिक स्पट फैनो गोसो बिथांमोनखौ आङो खावलायदों निस्सय बे समावहाय जोंना स्पटआ खुलिथ'नाय नङा आरो बेखायनो आं खावलायदों जे जायफ्रा दादगारि आरो मालिबिटा बिथांमोना निस्सयैनो जोंनि कानेक्टिभिटि दालाङा जेब्ला कमप्लिट जायो उइदिन नैबे उइकआव अब्ला निस्सय नोंथां फैलायखौ खालामनो हागोन आं आसा खालामदों। हेल' लोगोफोर, आं दिनैहाय मोनाबिलि पिकनिक स्पटआवहाय आङो थांगासिनो दङ आरो माखासे आंनि लोगोफोरखौ लानानै आङो थांनाय बोसोराव जाय बिथांमोना खस्थ'यैहाय मोनाबिलि पिकनिक स्पटखौ खुलिदोंमोन बिथांमोनजों आं मोगा-मोगि आङो दिनैहाय माखासे खोथाफोरखौ रायज्लायदों आरो ब्रादार माइकेल बिथाङा आंनिनो सेक्रेटारिमोन स्पटनि आरो जोंनाव दङमोन जाहैबाय जोंनिनो बैनाय लरं बिथाङाबो दङमोन जोंनिनो एक्जिकिउटिभ मेम्बार आरो जों गोबां खस्थ'नि गेजेरजोंहाय जोङो बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौहाय जोङो मावदोंमोन। दा रिजोना जाहैबाय नोंथांमोना जि सोंनानै लानो गोसो आरो मा जाखो आरो मानि थाखाय बे पिकनिक स्पटखौ दोनथ'नाय जादों आं बेखौ फंनैसो रायज्लायनो गोसो। आदा माइकेल, दा आङो नोंथांमोननि स्पटआव एबा जोंनि स्पटआव आं फैबाय
दा नोंथाङा बुंदो जे मोनाबिलि पिकनिक स्पटआ मानि थाखायहाय बन्द जाथ'दों एबा माखासे टेकनिकेल इसुनि थाखायहाय बन्द जादों। आं नुदों जे नोंथांमोना गोबांथार खस्थ'नि गेजेरजों एबा जोंनि माखासे सेंग्राफ्रा मावनायनि गेजेरजोंहाय बेबायदि मोनसे साक्सेसफुल जादोंमोन थांनाय बोसोराव। देग्लाय मा होनो? आंनि बुंनांगौआ बेनो, थांनाय बोसोराव जे मोनाबिलिया मोजाङैनो सोलिलांदोंमोन आरो माखासे आनइमप्लय सेंग्राफ्रा गोबांनो चान्स सुबिदा मोनदोंमोन। नाथाय देग्लायनि बे बोसोरावहाय दुखुनांथावनि खोथा बेनो जे हायाखसै। दा हाथ'यैयाव सिस्टेमाव जाना दङ। जास्ट ओरैनो जों दा खानिथि बिथिंनि थाखाय मोनसे ब्रिज बानायना दङ। थांनाय बोसोरावबो बे ब्रिजआ दंखायोमोन, बेयावनो मोनाबिलिबो खुलिनाय जादोंमोन। दा जोंनि आइडियावहाय देग्लाय मा सिस्टेम जागोन दासिमबो कमप्लिटलि क्लियार बुंनो हाया। बेनिखायनो जों जानोबो हागौ, जायाबो जानो हागौ। दा खानिथि बिथिङाव अलरेडि कमप्लिटलि जों क्लियार खालामजोब्बाय। दा दुखुनांथावनि खोथा जे मोजाङै थांनाय बोसोराव एसे सोलिदोंमोन, माखासे आनइमप्लयमेन्ट सेंग्राफ्रा बावगारजोबनानै बे मोनाबिलियाव हाबनानैहाय माखासे गावनि माबाखौ लाफैनानै मावफुंफैनो हादोंमोन। दा आंनि बुंनांगौआ मा बुंबावनो बेनोसै आरो। दुखु फोरमायदों। दुखु फोरमायदों।